खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनिसिम गासैनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय आरो नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि रादाबाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मिलौदो देंखोजों मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों गावनि मुंखौ लाखिनो हादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा आंथिहारा गामिनि थागिबि बर'नि फिसा हांखो खुंगुर ब्रह्म बिथाङा। मख'जाथावदि थांनाय बावैसो सिगां 29 आरो 30 एप्रिल अक्ट'खालि गुवाहाटीनि कलाक्षेत्रनि डक्टर बानिकान्त काकनि नब्लाङाव जानाय प्राचिन हार्स हेल्थ केयार प्राइभेट लिमिटेडनि एनुवेल ग्रेन्ड सेमिनार 2022 हाबाफारियाव मेथाइ खननायाव बाहागो लादोंमोन। मख'जाथावदि बिथां ब्रह्मआ बाहागो लानानै बयनिख्रुइबो साबसिन मेथाइ खनगिरि हिसाबै सेथि थाखोनि बान्थाखौ मोननो हानानै गावनि आरो हारिनि गोग्गानाय लाबोनो हादों होनना बड'लेण्ड रादाबाव फोरमायदों। नैथियाव दं मैया भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया इउनिफर्म सिभिल क'ड गुसुङै UCC खौ खामानियाव जाफुंनो जर होयो होनना NDTV रादाब बिलाइयाव फोसावदों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि बिबुंथियाव बुंदों दि रावबो मुस्लिम आइजोफोरा गावनि फिसायखौ साथाम फिसाय लाजानो बायो एबा मोजां मोना होननानै। मख'जाथावदि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया रबिबाराव गोदान दिल्लीयाव बिथां मन्त्रि उत्तराखन्डनि गिबि मन्त्रि पुष्कर सिंह धामी बिथांखौ लोगो हमहैदों। मख'जाथावदि उत्तराखन्डनि गिबि मन्थ्रिया फोरमायदों दि बिथाङा गावनि BJP सरकाराव सा हादोरसाफोराव UCC खौ खामानियाव बाहायनो थाखाय ड्राफ्ट रनसायगोन होनना रादाबाव फोरमायदों। थामथियाव दं उत्तर प्रदेशनि राजथावनि लखनौआव मोनसे मुगैथाव जाथाय सोमजिदों होननानै फर्ब्स मुंनि निउज पर्टेलाव फोरमायदों। बे जाथाय बायदियै लखनौनि गंसे हस्पिटालाव 18 बोसोर बैसोनि सासे आइजोखौ मे अक्ट'खालि मोनानि समाव सोरबा दुथांफोरा बुथारना फासि होना गालांदों होनना खौराङाव फोरमायदों। मख'जाथावदि बे बुथारजानाय नार्सआ 29 अक्ट'आवसो नार्सनि खामानि मावजेनदोंमोन आरो बिनि डिउटिया मोनायाव गोलैदोंमोन होनना खौराङाव फोरमायदों। नखरनि सोद्रोमाफोरा बे जाथायखौ मुगैथाव सोंखारिजाथाव जाथाय आरो बे जाथाया हानजा जिनाहारि जाथाय होनना FIR फर्मआव फोरमायदों होनना रादाबाव फोरमायदों आरो दायनिगिरिफोरखौ संदाननानै आयेन बायदि साजा होना खावलायदों। ब्रैथियाव दं मैया BPF दोलोनि आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा रमान हांखोनि सोमावसारनायाव गिबिसिन मुंख्लं शिवराम बर'नि नखराव 50,000 रां अनसुंथाइ हैदों। मख'जाथावदि बिथांजोआ गोबाव सम BPF दोलोनि मन्थ्रि महरै खामानि मावबोदोंमोन। बाथियाव दं मैया मुलुगनां लेबार सानजों लोब्बा लाखिनानै तामुलपुर जिल्लायाव जानो थांनाय बर' थुनलाइ आफादनि जथुम्मानि साखाथियाव माखासे आइजोफोरनि हानजाया दाखोर जायगाखौ साखोन सिखोन खालामनायाव बिथांमोनखौ BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाख्नायो आरो बाख्नायजों लोगोसे बिथाङा गावबो आखायाव हासिब लाना साखोन सिखोन खालामनायाव खामानि मावफायो। बिथां बर'आ फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामाला आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।